देबरगाव प्राइमारि इउपिपिएल दोलोआ गावनि गोदान मावख' बेखेवदों। बे मावख'खौनो रिबन होनानै बेखेवनानै होयो देबरगाव ब्लकनि गाहाय आफादगिरि बिजित बसुमतारिया। लोगोसे हाबाफारियावनो बाहागो लाना इउपिपिएल दोलोनि फिरफिलाखौ बिरहोयो देबरगाव प्राइमारि आफादगिरि जितेन बसुमतारिया। मख'जाथावदि हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि देबरगाव ब्लक इउपिपिएलनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मोसाहारि, देबरगाव ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि अशोक गयारी आरो देबरगाव प्राइमारि इउपिपिएलनि नेहाथारि तरुण नार्जारिया। हाबाफारियावनो बाहागो लानानै देबरगाव ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि अशोक गयारीया इउपिपिएलनि राजखान्थि हान्जाया खमैबो 40-50 बोसोर सरकार खुंगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। आङो गिबियावनो देबरगाव प्राइमारि कमिटिखौ आङो कंग्रेचुलेसन जासियो। बिथांमोना जोंनि बिथोन बायदि जिहेतु जिल्लाया जोंनो बिथोन होदोंमोन आरो बेबायदिनो जोंबो बिथांमोननि बिथोन बायदिनो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ जोङो बे आगस्टनि गेजेरावनो मोनफ्रोमबो प्राइमारि अफिसफ्रा जानांगौ होननानै जोङो बिथोन होदोंमोन। बेबायदिनो बिथांमोना दिनै गावसिनि हाबाफारिखौ मावफुंबाय। बेसिकेलि देबरगाव प्राइमारि होननाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ बे मोनसे बिराद टाइप, जिहेतु बियो जोंनि मानगोनां बारग' मा होनदो शिब हाग्रामा महिलारिनि मोनसे गामि होननानै बुंब्लाबो बे लस गैया। जिहेतु बे ओनसोलावबो बे गामियावबो अर्थात बे देबरगाव प्राइमारियावबो जोङो जे मोनसे देबरगाव प्राइमारि कमिटि दानो हादों, बेयो जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो बे इउपिपिएलनि मोनसे बे देरगानाय होननानै आं सानना लायो। बेनिखायनो आङो बेखौसो मेसेज होनो सानो। दिनै जोंहा गोबां बे देबरगाव प्राइमारि गैयैनि जाहोनाव गोबां जोंनि रायजो राजाफ्रा खामानि मावनायाव गोबां उसुबिदायाव गोग्लैदोंमोन। गोबां जोंनि डेभेलपमेन्टनि सायाव जा जोंनि पार्टिनि सोमोन्दै बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय बिथांमोना मोनसे समस्यायाव गोग्लैनानै दंमोन। जिहेतु दिनै बिथांमोना बे प्राइमारिनि जयैनो गासिबो बाथ्राफोरखौ बेहाय थालायलायनानै मोजाङै सिन्था खालामलायनानै खामानि मावगोन होननानै आं आसा खालामदों। आङो दा बेखौनो आसा खालामो जे देबरगाव ब्लक हिसाबै जिहेतु जोंहा गासै 15टा प्राइमारि दङ आरो टाउनखौ लायोबा जोंना गासै 16टा प्राइमारि जागोन। दा बे 16टा प्राइमारियावबो जोङो जिहेतु जोङो इउपिपिएल दलखौ जों मोनसे स्ट्रं मोनसे मजबुत खालामनो थाखाय जों खामानि मावबाय थादों। फैबाय थानाय समफ्राव जाहाथे देबरगाव ब्लक हिसाबै जों मोनफ्रोमबो प्राइमारियाव जाहाथे जों देरहासारनो हायो इउपिपिएल जानानै, जों बेखौनो प्रमद बर'नि नेतृत्व लरेन्स इस्लारि सारनि जोङो दैदेननायाव जिहेतु दिनै देबरगाव ब्लकआ सोलिगासिनो दङ, आं सानो निस्सय फैबाय थानाय समाव मोजां मोनसे मेसेजखौ मोननो थांगोन। आरो जोङो दा बेहाय बे देबरगाव समस्ति हिसाबै जोङो गुबुन पार्टिफोरजों नांलाय खमलायजों नङा, जों जोंनि मावनायजों जोंनि रोंगौथिजों जोंनि मोनफ्रोमबो रायजो राजानि जेंना जेंगोनाफोरखौ जों खबर लानानै जों खामानि मावबाय थादों। निस्सय नोंथांमोनाबो मिथिगौ। दा ओंखायनो जोङो सानदों जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ जुदि रिप्रेजेन्ट नांगौब्ला हाग्रामा महिलारिनि गोसोखौ जुदि जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जुदि इउपिपिएल दला जुदि मा होनदों जय खालामनांगौब्ला जों सानो निस्सय बे समस्तियाव खामानि मावनाया जोंनि थाखाय गेदेरसिन होननानै जों सानो। बेनिखायनो जों खामानि मावनो नागिरदों आरो इउपिपिएलआ मोजां मोनसे प्लेटफर्म मोनदों खामानि मावनो थाखाय, जिहेतु जोंनि सरकार। दा ओंखायनो जों सानदों बे देबरगाव ब्लक हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ जोङो मोजां मोनसे मा होनदों गोख्रों खालामनायनि मोनसे हाबाफारिखौ जों लागासिनो दङ। आरो दा नोंथांमोना निस्सय नुदों देबरगाव बायदियाव बे प्राइमारियाव मोनसे समाव रायजो राजाफ्रा गावजों गाव गिलायलायनायनि गेजेरजों ओंखारलायनो मोनसे परिबेसाव दङमोन। नाथाय बिथांमोना दिनै नुबाय जे बिथांमोनाबो फोरदांनानै फैबाय आरो बिथांमोननि साहसखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोनदों। जिहेतु देबरगाव प्राइमारियाबो फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो जुजिनो थाखाय बिथांमोनाबो मा होनदों जानजि खाफादों आरोखि। हिसाबै बुङो जिथु मोननाय मोननैखौ लानानै जायफ्रा बुंदों बिथांमोना हयथ' हदाय बिथांमोना माने सार्थ लबिया होननानै आं सानो। पार्टियाव खामानि मावग्रा मानसिया मालाबाबो मोननाय मोनैखौ लानानै खामानि मावा। जों दिनै पार्टियाव खामानि मावनो फैदों, जोङो पार्टिखौ मोजां मोनो, पार्टिया जोंनि मोनसे ब्लाड। दा जोंनि इउपिपिएल दलखौ जुदि जों आदर्श हिसाबै जों बिनि प्रिन्सिपालाव थानानै जुदि खामानि मावनांगौब्ला मोननाय बयनिखौ जों गोजानाव दोननांगोन। मानो होनब्ला मोनसे सरकारा दिनै 17 बोसोर सालायदोंब्लाबो बिथांमोना जिखिनि खामानिखौ मावलांनांगौ दंमोन नाथाय बिथांमोना मावलांनो हायाखै। नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 2 बोसोरसो रानिं जागासिनो दङ। बेखिनियावनो जों गोबां नोंथांमोना नुनो मोन्दों सोलोंथाइनि बिथिङाव माबायदि नोंथांमोना खामानि मावनायखौ नुदों। सासेबो फोरोंगिरिफोरनिफ्राय थाइसेबो रां लायाब्लासिनो जों बिथांमोननो फ्रि एपइन्टमेन्ट होनाय जादों। नोंथांमोना नुदों दाख्लै जों गोजोननाय मोन्दों जिहेथु जोंनि CM प्रमद बर' सारखौ जाय फोरोंगिरिया फोरोंदोंमोन बिथांखौ दिनै गावनि सात्रआनो दिनै गावनि आखाइनिफ्राय दिनै एपइन्टमेन्ट लेटार होनो हानाया बेसेबां गिदिर देरगानाय बाथ्रा।
दिनै आङो नुदों गोबां जारिमिनाव बेबायदि नुवाखै खिन्थु प्रथम जोंनि बिटिआर सिएमनि गोसोनि जि अन्तर साननाय बेखौसो जों नुनो मोन्दों ओंखायनो आं आसा खालामो जोंनि जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानिफोर जोंनि जि मोननै खामानिफोर बे लासै जाबोगासिनो दं जोंनि गोसोफ्रा सिगां सोलायग्रोनांगोन जोङो अब्लासो जों पार्टिखौ स्ट्रं खालामनो हागोन जोङो दिनै मोननैखौ लानानै सोरबाया गुबुन दलाव हाबैदों जोंहा बेहा बुंनांगौ जेबो गैया जोंहा बिसोर बेबायदि बेक्तिफोरखौनो जोंखौ फेक्टर खालामनो हाया जिहेतु इउपिपिएल हिसाबै दिनै जों बिराद जों मोनसे गोख्रों फैदों आरो दिनै इउपिपिएलआ आङो दिनै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जे इउपिपिएलआ गैयाब्लाबो बिटिआर ओनसोलाव गैयाब्लाबो 40-50 बोसोरखौ खुंगोन होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नाय नों 15-20 बोसोरनि उनाव आसामावबो जों दखल खालामनो थांगासिनो दं इउपिपिएल हिसाबै इन्टार नर्थ इस्टआव जों दखल खालामनो थांगासिनो दङ दिनै जोंनि आदर्शखौ मोजां मोनोब्ला सारा नेसनेलाव जोंनि दलखौ बयबो मा होनदों मोजां मोननानै नाजावनो नागिरदों बेखिनि खोथाफोरखौबो नोंथांमोना बुंनानै होबाय आङो बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि आरो राइजिं बड'लेण्ड साफ्रोमबो नायगिरि जोंनि बर' रायजो राजा बा जोंनि बड'लेण्डनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आं गुरै खावलायनाय आरो अननायखौ मोजां मोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय दा आङो जोबोद गोजोननाय दं दिनै जोंनि देबरगाव प्राइमारि कमिटि इउपिपिएल जे जों प्राइमारि अफिसखौ जों जे मुखुलि खालामनाय हाबाफारि बेखौ आं मुखुलि खालामनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जोङो थांनाय 2020 सैद' थारिख जुन मासनि मोनाबिलि समाव जोङो देबरगाव प्राइमारि कमिटि इउपिपिएलखौ जोङो दाफुंनो हादोंमोन दा बे दाफुंनो हानायजों लोगोसे दिनै जोङो इउपिपिएल गभर्नमेन्टआबो जोंनि बिटिआर ओनसोलाव जे गभर्नमेन्ट दानो हाबाय आरो 2021आवबो जों स्टेट गभर्नमेन्टआव थाफानानै जोङो गभर्नमेन्ट दाफानो हाबाय दा जोङो फैयै जों दा नैबे अबस्थायाव सफैनो हाबाय जोंनि देबरगाव प्राइमारिया जोबोद मोजां अबस्थायाव दङ मानोना जोंजों नैबे मास मोनसेनि गेजेरावनो जोंजों 200 जननि बारा जोंजों जइन जानो थांगासिनो दंबावो बेहाय थानाय जेसेबां जोङो जोंनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ जोङो जोबोद गाहामैनो गाहाम जों सिगाङावनो जों मावफुंनानै देखायखादों मानोना जोंनाव जों प्रथमे जों बुंनो थाङोबा बिसिडिसिआव जोंनाव एमजेएनरेगानि 1,17 लाख सामथिंनि जोङो जोंनि देबरगाव बिसिडिसि बा देबरगाव प्राइमारि हिसाबै जोङो रायजो राजानो जों मावफुंनानै होनो हादों आरो बे खामानिया 80% जाफुंबाय आरो जोङो अरुनदय आसनिया जोङो 210 जननि जोङो अरुनदय आसनिखौ जों होनो हादों आरो नै जोङो दा 16 जननि जोङो थिं होनो आखायाव लाबावदों। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।